बे गोदान बोसोरनि सोबानो मोनसे मिशन थाथों मोनसे मिशननि गेजेरजों जोंनि फरायसुला फरायसुलिफोरा आवगायथों जोंनि फैबाय थानाय बोथोरा जाहाथे मोजां जायो शान्ति जायो जों बेखौ हास्थायबाय गोदान बोसोरनि साफ्रोमनोबो आंनि गाहाम हामलायनायखौ आङो बावहरनाय थाबाय। जोबोर गोजोननाय मोनदों 13थि बावखुंग्रि फेस्टिभेल बे फालिनायाव जोङो गोजोननाय मोनदों आं पार्सनेलि ओमफ्राय लोगोसे बेयाव फैनानै गासैखौबो मिथिबाय आङो बा नुबाय सिगांबो फैदोंमोन ओमफ्राय दा बेयाव दा दिनैबो फैनाय जाबाय ओमफ्राय बेयाव जोंनि जिथु हारिमु आरो लोगोसे जानाय लोंनायनिफ्राय आरम्भ खालामनानै गाननाय जोमनायनि जिथु हारिमुखौ लाखिनो ट्रेडिशनेल बुस्थुफोरखौ माने लाखिनो बा प्रिजार्भ खालामनो जि नाजानाय बे जोबोर बाख्नायथाव जोबोर मोजां जादों। जों बेयाव नुना मोन्दों दा जोंनि दानाय लुनाय गाननाय जोमनाय बे गासिबो बेयाव जिथु मोनसे अडिट'रियामाव बिथांमोना बे माबाखौ खालामदों जोबोर मोजां मोनदों आङो। ओमफ्राय जोंनि जिथु जानाय लोंनाय बेबो गासिबो ट्रेडिसन बेयाव आं मिथिफैनाय बादिब्ला दा ओंखायनो जोङो जोंनि गासिबो बिथिङाव बेखौ भबिष्यत मोजां खालामजोबनो हायोब्ला माने वर्ल्डनि मानसिफ्रा बेयाव फैगोन जोंनि बे फेस्टिभेलखौ नायनो फैगोन आरो जोङो आरो एसे बानायबावनो गोनां दङ जेनेबा जों बेखौ बानायजोबनो हायोब्ला वर्ल्डनि मानसिफ्रा बेयाव फैगोन आरोखि बेखौ जों आरोबाव डेभेलप खालामबावगोन आरोबाव जों डेभेलप खालामनो बाखि दंबावो बे गामि जेनेबा क्लाब बेफोरो दासिम लाथ'नो हायाखै बे गेम्सखौ खिन्थु जोङो जोबोर गोजोननाय मोनदों जोंनिनो मानगोनां माने सानिक ब्रह्म बिनि बे गेलेनाय माने माबानिनो बिफा बुंजायो बिथाङा जोबोर माने गोसो होनानै बेखौ दिहुनदोंमोन जोंनि जिहेतु गिला गेलेनाया मोनसे जोंनि ट्रेडिसन गोदोनिफ्रायनो फैखानाय माने बेखौ लाखिबोदों आरो लोगोसे जिहेतु बेयाव मान खमलायनाय बे खमलायनायाबो जोंनि गोदोनिफ्रायनो दंखायोमोन दा बेखौबो जोङो जौगाखांहोनो नाजादों गथिखे बेखौ जोङो दा जोंनि बेयावल' दोनना लाबासिनो जोङो वर्ल्डआव जों बेखौ एसे मोनसे इभेन्ट हिसाबै जों लांनो नाजानांगौ दा बेनि थाखाय नाजाबाय थादों आंनि बिफानाबो हानायसिम आं मदद होगोन जिहेतु आं दा बिटिसिआव स्पर्ट्सखौ नायगासिनो दङ ओंखायनो फैबाय थानाय समफ्राव बेखौ आरोबाव जौगाखांनायनि माने माबाखौ लांगोन आरोखि दा ओंखायनो नोंथांनो फोरमायनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों बिटिसिआबो जायफ्रा स्पर्ट्सआव बिराद टेलेन्ट दं नेसनेल इन्टारनेसनेल गेलेबाय बिथांमोननो 3% साख्रियावबो जोङो खथा लाखिनाय जाबाय।